खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि सासे पुलिस कन्स्टेबलआ गंसे गुदामनिफ्राय सामब्राम बस्ता खावदोंमोन आरो सामब्राम बस्ता खावनाया गासैबो रेकर्ड जाजोबदों। बिनि उनाव बे कन्स्टेबलआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बे जाथाया जोंनि बे आसामनि धुब्रीआव जादों। धुब्री डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धुब्री टाउनाव आसाम पुलिसनि सासे पुलिस कन्स्टेबलआ हरनि समाव नाइट पेट्रलिं खालामनाय समाव गंसे गदानाव लाखिना दोननाय गारिनिफ्राय सामब्राम गोजानि मोनसे बस्ताखौ खावदोंमोन आरो खावखांनायनि उनाव बे गासिबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादोंमोन। उनाव बे जाथायखौ नायबिजिरबाय आरो नायबिजिरनानै बे कन्स्टेबलखौ पुलिसआ एरेस्ट खालामजादों बा बे कन्स्टेबलआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय पुलिस कन्स्टेबलनि मुङा जाबाय शिवेश सेन गुप्ता, 50 बोसोर बैसोनि। बे 50 बोसोर बैसोनि पुलिस कन्स्टेबलआ पेट्रलिं खालामबाय थानाय समाव गंसे गदानाव लाखिना दोननाय गारिनिफ्राय सामब्राम गोजानि बस्ताखौ खावदोंमोन। उत्तर प्रदेश रायजोनि माजावलीनि सासे 21 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ उत्तर प्रदेशनिफ्राय किडनेप खालामनानै लांखुमानानै दिल्लीयाव लांनानै 20 सानसिम जिनाहारि खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां सुबुंनि मुङा जाबाय कुंदन कुमार पासवान। जोंनि बे सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव आरो माखासे रायजोफोराव गोबां अखा हादों आरो माखासे रायजोफोराव गोबां सान्दुं दुंदों आरो बे सान्दुंजों गोबां मानसिफोरा जेरै हाजिरा मावग्रा, खामला मावग्रा बिथांमोना गोबां जेंनायाव गोलैदों आरो गोबां मानसिफोरा अखाजों जेंनायाव गोलैदों, जेरै लामा ब्लक जानाय आरो बेबायदिनो मैयानि सानसे सिगां गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव दैबाना जादोंमोन। थाद'नाय गैयै 1 घन्टानिबो बांसिन समसिम अखा हादोंमोन, बेनिखायनो माखासे जायगाफोराव दै जमा जादोंमोन। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि उनाव राजु नार्जारी बिथाङा साख्रिनि सायाव बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थिसनथाया जागोन। फैगौ 2 दाननि गेजेरावनो फोसावथायनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों आरो आथिखालाव बिटिआर ओनसोलाव साख्रिखौ लानानै गोबां लाइमोनफोरा सोंथि खालामगासिनो दङ। इउटुब कमेन्ट बक्सनि गेजेराव, फेसबुक कमेन्ट बक्सनि गेजेराव आरो गुबुन गुबुन गामिफोराव गावजों गाव सावरायगासिनो दङ। दानिया राजु नार्जारी बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो, अब्ला नोंथांमोना बुजिगोन। मोनसे जिनिसा जाबाय मा, जेब्लानाखि सरकार थायो सरकारा थिसनथाइ होनायनि खामानि मावो। जेब्लायबो जिखिनि सरकारानो फैया मानो बियो माने इमप्लयमेन्ट होखाथारनांगोन। दा बेखायनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादोंमोन जे सिगांनि गभर्नमेन्ट बिपिएफनि गभर्नमेन्टनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोर बिथांमोना हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन। बे केसखौ दाखालिसो जोबनानै थांबाय आगस्ट दानावहाय। दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा नैबे सप्तानि गेजेराव बा जिखुनु मुहुर्तआवनो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ डिक्लेयार जानो हासिगौ। सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड डिक्लेयार जाखांग्रोमोना 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रि होनायनि इन्टारभिउखौ जोङो एनाउन्स खालामगोन। इन्टारभिउ जागोन आरो बेयावहाय जाय सोद्रोमाया जाय केन्डिडेटआ मोननांगौ बे केन्डिडेटआनो बेयाव मोनगोन। टेटनि थाखाय मोनसे खोथाया मा, टेटनि थाखाय जोंहा दाबो 1200निफ्रायबो एसे बांसिन भेकेन्सिसफोर दङ। आगोलावनो जों होनांगौमोन। बेयावबो जोंहा सिटेटफ्रा जिहेतु हाइकर्टआव केस होदोंमोन। बे सिटेटनि केसखौबो जोङो दिनै हाइकर्टआवहाय एफिडेभिट होनायनि गेजेरजों जों देरहानो हाबाय। दा बे केसा गैला। दा स्पेसियेल टेटआबो जोबनानै थांबाय। थाबैनो जोंहा जे 1200निफ्रायबो बांसिन एमइ आरो एलपिनि जे जोंहा भेकेन्सि दङ टेटनि थाखाय, बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन। बेवहाय माने जेबो डिले जानाय नंला। थाबैनो होनानै जोंनि टेट माबाफोरनि गेजेराव केन्डिडेटफोरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां जों होनो नाजागासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।